बिराद इन्टारेस्टिं भिडिअ बानायनो नागिरदों माने जोङो गुल्लगाव दा बरपेटायाव राज फुजा नायनो थांनो गुल्लग लाबोदोंमोन ना बेखौ जोङो दा दिनै सेफायनोसै मुनुनि बार्थडे जोब्बा जों सेफायगोन होननानै रायलायना लादों मियानि मुनुनि बेलुनफोरा मोनसे मोनसे बेरबाय थादो माखासे मानि दंबावो ओमफ्राय दिनै जों गुल्लग सेफायनो नागिरदों लोगोफोर आं हाथि लायनि जि एसे 1000 थाखा 2000 थाखा जादों रानलायनानै लासिगोन आरो जोङो रानलायनानै लासिगोन नामा बेनो गुल्लगा मम' नै लोगोफोर मानसिफोरखौ जोङो इदि मा होनो जि बना लानाय नुयो नालाय जोंबो बबाय ओमफ्राय आंहा हाथुरिया ओमफ्राय गुल्लगानो फिसाथार सिबदों नायनि हाजारसे गैयाबाबो जागोन नाय Oh my god जाखांदोंमोन दे मानो माने फिसाना माबाया जायगा गैखालामोन लिय'ना बुरि जायगाया माखौसो लादों आंहा सारा गोदान मोनगोन दे नोङो आं माबा सोनानै गानगोन Wah, hanya betul. Tapi ada kremnya mami, itu. Itu yang itu. Hama lagi ni, ini sana ya betul bold na. Nah. Itu yang ini sana ya. Sob zaman tangga mah. Itu pun lebih pinang. Itu dia nak ni beri ba? Ini hodong. Horma. Ang susah kesan sana suah kimen bera. Nung susu zumna ye. Ho, baba na. Bye bye. Mami ki boy. Ini işte dostluğa bile kalmıyor. Suratına bakın. 2 bis 3 40 50 60 Ini macam mana? Betul. 90 100 ya kusti ada ruang ni bah. जायालै लोगोफोर जोंनि गुल्लगनि फैसाया 4000नि खाथियाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय नै गोदान आरो गुल्लग लाखिफिनबावबाय आं फेरियाला फैनायनिफ्राय हासबेन्डआ लाबोना फैनो सोलाबाखै ओमफ्राय बिदि प्लास्टिकनि गुल्लगाव माबा फैसाया गोलोमखाङोना आरोना जियानो जा जेबो नङा ओमफ्राय साना नाय नोङो 1.5 माहायावनो इमान सेभिंस खालामनो हायो गोसोबा ना लोगोफोर आं भिडिअखौ एसे लेट होनाय जाबाय माने आङो बार्थडेनि अखानायैनो भिडिअखौ बानायदोंमोन स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर बाय